हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलाव फिन बराय हरबाय स' लोगोफोर दिनै शुटिं खालामनो ओंखारलायबाय ओमफ्राय बोथोराबो मोजां नङा लोगोफोर अखा हागासिनो आरो जों दिनै माने थाब शुटिं खालामगोन सानदोंमोन आरो फुङावनो 8टासोनिफ्राय खालामगोन सानदोंमोन नाथाय अखानि थाखायनो जों खालामनो हादिया 11टायानो जालांबाय दिनै स' लोगोफोर नायनोसै कमप्लिट खालामनो हागोन ना हाया अखाबो फिसा फिसा हागासिनो नाजासिगोन शुटिंखौ कमप्लिट खालामनो स' लोगोफोर बिदिब्ला दिनै ब्लगखौ नोंथांमोना नायलांबाय थादो नामा जोबजासिम आं नोंथांमोननो गासिबो शेयार खालामगोन दा स्टार्ट खालामनोसै ब्लगखौ लेट्स गो बैसागो बोथोरा फैग्रोथोंसै बैसागो बोथोरा जेब्लानो आं नोंजों थांथारनोसै बिं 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 माखौलै एक्शन बिफा स्वामी बिफा स' लोगोफोर दा जोंना बाम्बुला आरो बाम्बुला बिफानि सिन दं बेखौ जों दा खालामनोसै अनेक प्रेक्टिस खालामगासिनो बिफाया आंना दाब्लि मामिया प्रेक्टिस खालामगासिनो बाबा सना मा जाखो आंखौ एसे रमान्टिक गेलेनो होदे बाबा आं गेलेनो होखाया रमान्टिक गेलेनो होनांगौ आं गाबनो ओंखारो बिदिबा आं नोम्फाखौ इसिबां गोबाव सम लोगो मोनाखै खनसेबो खुदुमनोनो मोनाखै लोगोफोर नै गराय गाखोसिगोन आरोना एक्शन बिफा Babu, 1, 2, 3, action. बाबु एक्सन थाखाय थांबाय र' 1, 2, 3, action. चलो जल्दी बिफा मा खालामनो जादों बिलाय मा गराय गाखोबानो जाखो बिलाय ओइ नै बाबाया गराय गाखोनो लुबैदोंनो बहाथो मोनबावनो आंलाय गरायखौ बिनि थाखाय आंनो गराय जाना गाखोबायलै बिमा गराय जाना गाखोबाय गराय जाना गाखोहोबाय होनदों आंनो खोनादो हेइ मान हामदोंमोनरा आं बारा खांखायो Action. जाबाय दे हासु ओइ मा बिनि थायो 1 3 2 1 I want 3 2 हाय सिरदा oh come on 3 2 1 action र'लै बिमा मानो थोरायबाय थाखो बाबाखौलाय Action. 3 2 Babun Action. र'लै बिमा आंनियानो जायाखै रेडि उनुय होनबाय बेंग्रालाय Action. र'लै बिमा मानो थोरायबाय थाखो फिसाजोलाखौलाय रायनासो होना बिखौ दा होगोन बिखौ मस्लाखौ मा बिग्राग्रा गल'ल' रायबाय थाखानांलाय ओंखारला नामा नों बिखौ सानबाय minyak kali ya minyak kali nak lah yang director lost saya aku minyak tadi ओहो र'लै बिमा मानो थोरायबाय थाखो सासेल' नायल'सैल' फिसाज्ला आंखौ लायबाय थायो आंनिया पापा tadi kamu sih kami bukan silau Mami yang mau jangan aku tuh bercaya. biar terus lagi peko Angga kunci bini saya. deh kasih Boleh gak aku guna? ini sih Ibu saya gila baca. Coba je. Cado. नोंसोरो सिखाय खादां दखान लोगोफोर जोंना शुटिंआनो जोबला दाबो ओमफ्राय मा बुंनो मोनालायबाय आरो न' दिनै हागोन ना हाया जों मिथिला हानाय नङा बायदि मोनदों गाबोन हानांगोन हायाबा जाया आं दिनिफ्राय खालामखाला नङाबा गावहानो लेट खालामना आं खालामगोन गावासो बा अखा हादों होननानै गावानो थाब फैया औ अखा हानायावलाय बोरै खालामनो फुंनि शुटिंखौ 5टायाव खालामनोसै बेनो जेनेबा अखा हायाबा खालामगौमोन जेनेबा अखा हायाबाथ' खालामगौमोन खिन्थु अखा हाना होबा नालाय ओंखायनो माने खालामनो मोनदिया आरो Action. Masa menang
लोगोफोर हनै दाब्लिया दंफां गाखोदों Ya aku maku. डेन्जार्सखा हनै दाब्लिया दे ओंखारदो Apa gozo? सिगां जा मोनसे शट लानि जोङो Gini bakal na hasan ke tau tau sama sa tau na hayang ha. Mi phe bali. Minanga. Ya mi na ha sa ka na ni wang o. Su. Ai kun du sang. Deh no kene. Ko se gini bakal na hasan ke tau tau sama sa tau na. Dong kong sa ka ke dang. दे दाब्लि स्कुटिया सलाय हा थौ थांसै मोटा ब्लॉगर का या हा साइकिल वाला मोबाइल गेले दे आंना साइकिल दे ओकडून ना नाही आपण जायला दादा मोबाइल मला लग रहा Angna mobile ah? नों बिसोरनि मबाइल गावनो लानानै आंना माइया दादा भिडियो होसिगोन र होआबा स' लोगोफोर दा थांसै ओंखाम जानो ओमफ्राय माने मोजां नाङाखै लोगोफोर शुटिंखौ कमप्लिट खालामनो हायिखाय जेनेबा आगोलथ' जों जेनेबा सानसेयावनो कमप्लिट खालामो नालाय माने बे साननिया बोथोरा माने मोजां नङा लोगोफोर अखाबो हादों माने सान्दुंबो दुंदों बिदि जाबाय थायो अखा हाबा थाथ'नो गोनां जायो बिदियावनो जोङो कमप्लिट खालामनो हादिया आरो शुटिंखौ ज' दा थांसै लोगोफोर ओंखाम जानो लोगोफोर दाब्लिया हनै होखाबाय स्कुटि सालायनाया दाब्लिया होखाबाय स्कुटिया सालायनाया लोगोफोर डेन्जारसखा हेलो लोगोफोर गुड मर्निं स' जों दा फैलायबाय शुटिं खालामनो लोगोफोर मैया एसे आधा थादोंमोन नालाय जोंना शुटआ ओंखायनो जों दिनै कमप्लिट खालामनो फैबाय आरो दा जों दुब्लियाव दं दुब्लियाव लानाय मोनसे शट दं आरो स' ओंखायनो जों दा नै दुब्लियाव फैदों दाब्लिया माने मोनफैयाखै आरो दाब्लिखौ जों नेगासिनो स' नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम लोगोफोर नै आंना लुक चेन्ज जाबाय Kantalata. माबा जाबाय जोङो बा मावजि जाबाय खान्थालाय हनै डेन्जार फाइटिं खालामसिगोन एबार जों सानैजों मावजिया रेडिअ खोथा लगायग्रा आं नारद जानोसै खोथा लगायग्रा दाब्लिखौ टेक्साय होगोन आं दिनै दाब्लिया सोरबा जागोन दिनै आं लगायना होगोन बेथ' थांसै Ready action. Action. Honggar lebih pakai honggar kendeng. गोसा खाबाय गैलाले गोसा खादों आन्दारा आं गोसा बुदोयो लासै माल खामलांबाय दाब्लिया गैलाले Action, hai hai, double. Hai bukan mana? Action. Action. Oi, Bima. Ro. Oi, Bima. Hai. Ro. Bima. Oi, Bima. Ih, kok ada. Action, ke belakang. Oi, Bima. Ro. Bima. Enggak. Bisa mendengar. Action.
Gabi gabi. Deh, nah deh, ikut sini. Action. Sorry. So logoफोर shooting-आ जोब्बाय finally. Complete जाबाय एकदम सान्दुं गोसा लोगोफोर बिसोर ओमफ्राय हनै दैमायावबो हाबबाय आरो दा बिसोर एकदम जिद खालामबाय थादों माने आंबो हाबनांगौ नाथाय आंहा बिराद हाबनो बादोंमोन लोगोफोर जोंखौ इसिबां दै लेथ्रायाव लोगोफोर हाबनो होबाय आरो ना सानायखौ बामब्लायखौ दै लेथ्रा नङा लोगोफोर एसे मोजाङानो थेवबो आं माने हाबनो बादोंमोन बिसोर दा आंखौ हनै खाथियाव खियान मोनाम बिसोर लोगोफोर खिबुरा सोलानोसो लुगैलायबाय जागौमोन खिखौ माने बाहां बे खाराव लेथ्रा ओमफ्राय दा हनै बिसोर दा दैयाव बाज्रुमनोसै दा आंखौबो आं बिराद हाबनो बादों लोगोफोर हानोबाबो गखाया मानि आं Ay, ulting na. 아침에 저래 그리고 가리 이리선 Thumbnail post. 네 Thumbnail post. Chinai. Kata bi chinai. yang kata yang Chinai no ang ka kha. Gimana sih? Deh. yang belakang cengirnya yang ya gimana Keklimatnya bocah harusnya. Nah, logoफोर बिमाया बिफाखौ बादो Oi, no, vai balas con esse aí, tudo mundo quer. Oi, apa jadi dulu dah? Please lah. Please apa ni? Aku dah senang pin sulah aku ber. Hah? Oh, ada lah. Pin sulah aku dia enggak. लोगोफोर हेलो बिराद जुगिबाय दिनै लोगोफोर जोंनिया शुटिं जोबनायनि एकदम लास्ट सिन लानायनि बे बिराद जुगिबाय लोगोफोर दा थांसै जोङो दैमायाव बिराद दुगैखाबाय हनै बिसोरो दाबो फैला बिराद मोजां मोनबाय गाखोनानै ओमफ्राय दा थांसै न'आव मोजां साफा दुगैनोसै जोङो स' लोगोफोर जों दा न'आव थांसै बिराद मेंबाय ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै लोगोफोर स' नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम स' लोगोफोर बिदिबा दोनथ'नोसै टाटा बाय बाय